아비 간정 따오 간정 아비 간정 기능 가라 구둥 gaya 응감 그여 쿠가 gaya 하수는 가라 누누 gaya पुलिस होसोदों आइथिं गैया खारनो नागिरदों हाथाय गैया दाय खारनायावलाय मा खर'नि हाथाय नांगौ जाखो नार्भास जादों नार्भास जाबा मेथाइ खननांगौ आंनि बायदि दाय दासो नार्भास जादों हो पुलिस मानसिखौसो मोनबाय नोङो थगायनो पुलिस मानसिखौसो नोंहा बिनि प्रफाइलाव थांनानै नुवाखैमोन नामा हो पुलिस मोन होनना ओइ आं बांद्राय प्रफाइल नायलु नायासैलै आंनो गोदै मेसेज हरनायखाय आंबो सिख्ला जाफ्लानानै रायलाय हरबायब्रा सोर मिन्थिगौब्रा बेखौ पुलिस होननानै ओइ बुरबक खिथु गुदुङाव मेलेम लाग्रा साला जायजों रायलायदों बिनि प्रफाइल नायालासिनो ओरैनो रायलाय नामा दा होसो जाबाय थादों पुलिस गारिजों र बै बेसोर बारे एब्रेना थाहैगोन ना जों दे ओइनै पुलिस गारिया खाथियाव मोनफैथारबाय ओइ बै दैमा सिङावनो थाहैनोसैलै आच्छा बारु थाइबानि लारु आइला दैया गुसुथार खोमालै मानि गुसुलाय दासो बारजुमदोलाय पुलिस गारिया हनै मोनफैथारसिगोन नङाबा आंजों जग्गासिनसो जागोन गासिबो नोंनि थाखायसो जाजोबदों मिथिबाय नों आंखौ हिनजाव जाफ्लानानै बे पुलिसजों लाइन मारिनो हरामोनब्ला बिदि जानाय नङामोनब्रा बारजुम जय आफा बोराइ बाथौनि जय बहा थांखो थगायसुलाफोरालाय फ्रडफोरालाय माथो बेवहायनो खारबोदोंमोन बिसोरलाय बहा थांखोबा थौदो मिस्टार साबा थांफिननोसै शाला थैथारसिगौमोन ओइ महाराजा नोंनि थाखायनो दै सिङाव थाखोमानांगौ गोनां जाबाय आं दिनै महाराजा उन्दुदोंसो ना नों आइला लावबायसो नामालाय ओइ महाराजा मानसियालाय गबोबायसो नामाब्रा ओइ महाराजा मा जाखोलै अमा मा जाखो ओइ महाराजा सबबाखासिन सोबांलाय आं दानो मानो उन्दुबाय थाखोब्रा ना गबोबायसोलै खेबसे सोबानि आं आया मा जाबानांगौ जाखोब्रा दालाय आं गिबायलै थैबाथाय माथो आंखौसो हमगोनलै मानसिफोरा लोखि साराया गावबो थैयो आंखौबो लांफानो नागिरो ओइ स्वाट मानो मोनसे खालामोब्रा नोंलाय महाराजा ओइसानि लबावनो थैबाय ना नों दिनै थैबाय दा दां रोंलालै थैबा मा जानांगौ जाखोब्रा जिन्दगि भर थैजासिम जुदि आं जेल जानांगौबा मा जानांगौ जाखो जानाय नङा फिल्मफोराव नुयोना खुगाजों खुगा बार होलायबा थांखाङो होननानै थिग बिदिनो बार होनि र' महाराजा आं दिनैसिम हिनजाव मानसिफोरखौनो खुगाजों खुगा खुदुमनो मोनाखैलै नाथाय नोंखौ थांखांहोनो थाखाय आं खुगायावबाबो बार सोनोसै आं उपाय गैला मानसिया माथो आंखौ सोबालायदोंलै मोजाङानो जाबाय दे जेबो जायासै ओमफ्राय बिहु जाना थानायासो जाबायना जारलाया दा सोरखौ लिंहरबावनांगौ जाखोब्रा नारजि बुदां मोनसे जारला जाबायना नों बहा दङ नै आं दैमा सेराव दङ नों फैनो हागोन ना दे थाब फै स्वाट महाराजा नोंनि थाखायनो जात जानांबाय आं दिनै दाथ' पुलिसा नागिरखासिगोन आंहासो बदनाम मोनसिगोन हिनजाव जाफ्लानानै सेंग्राफोरजों लाइन मारिग्रा होननानै हनै हिजरा समस्थिनि मानसिफ्रा लांफैबासो गैला आंखौ हिजरा मार साननानै गासिबो नोंनि थाखायनो जाजोबबाय दान सोबाबावगोनलै आङो सोबानि नामा लबे पापे मित्र होननायखौ मोनथियाखै बियो आवबो थैगोन आंखौबो लांफागोन खोनाबाय दङबा खोनासंनानै ला महाराजा हारसिं थैनोबा थै आंखौ दा फोथै मिथिबाय बांद्रायखौबा मोजां मोनालै आङो नोंहा माबा मोनसे जाबा आंहाबो खैफोदाव गोलैफागोन ना बेनिखायनो नोंजों आं थाफानोसै नङाबा नोंखौ गारनानै थांगौमोनलै आं रागासो माब्रैबा मोनजोबबायलै आङो सानस्रिनोबो रोङा बेफोरबायदि मानसियासो मालायखौ थगाय थुसि खालामनो नागिरो बुरबुगा गबोबायबो दा खेबसे सोबाबावगोनलां आच्छा थांगासिनो दङ दे मा जाबाय थायोलै आंखौ नुबायसो नामाबाय दाउसो देलाय दाउसो देलाय मानो थाखुमाखो नोंनो आं मैया मेसेजबो हरदोंमोन मानो रिप्लाय हरासै नोंलाय आंखौ नों इसेबां गाज्रि मोनहाबथारबाय नामा दाउसो देलाय जायनि थाखाय नों आंजों रायलायनोबो लुगैला मा होननानै रायदावबावनो जाय हौवाया आंखौ सानसे समाव नेग्लेक्ट खालामदों बे हौवाजों बोरै रायलायनो दाथ' बे ओरैनोसो रायदावफ्लादों आंदों बेनिखायनो माथोखौनो होआ दाउसो देलाय नों आंजों रायलायमारथारला होमबा
दे उनाव कल खालामगोन आं दा मोनसे खामानियाव थांथ'नि अके बाय बापावै सन्थला नों फोथायमारा नामाब्रा माखौ फोथायनांगौ जाखोब्रा माने आं खन्थाइ लिरनो रोंगौ होननानै नों आंखौ फोथाया नोंलाय मालानि खन्थाइ लिरग्राब्रा मालाय आंखौ जाम्बा बायदि नुनायखाय जाम्बा सानमारखोना माखोब्रा नुनायाव जाम्बा जानो हागौलै खिन्थु सिं सिं देन्जार आंबो मिथिबाय गुनजेरसो गुनजेर औवाखौ ख्राव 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 अरनाय बायदि अरनो रोंगौ बापावै होमबालाय खोनासंदो आंनि खन्थाइ लिरनायखौ मोनसे खोथा बे खन्थाइखौलाय मानो लिरखोब्रा नोंलाय खोनासंग्रोब्रा खोनासंग्रो माबा खोनाबो सङा माबो सङा गेजेर गेजेर दावराव खालामबाय थायोलै नों सन्थ खोनासंजानाय नङालै आंजों आरो नोंनि खन्थाइयाबा माबायदि जागोन जुदि मोजां नङाबा आंनि खोमाया खस्थ' मोनगोन ना लस थांगोन बेनिखायनो सानै हयैसो खन्थाइखौ फरायनानै खोन्थालै नायलाय मा होनबाय थायो बे मानसिया नों खोनासंनो गोसो दङना गैया आंनि खन्थाइ लिरनायखौ मोजांबालाय खोनासंगोनब्रा ओमफ्राय आंनि खन्थाइया मोजां गाज्रि खन्थाइ फरायखांनायनि उनाव खोनासंनायनि उनावसो मोनथिगोन ना नों खोमाखौल' जाजानो गिदोंलै आंनि खोमाखौ मोजां बाथ्रा खोनासंनोल' दोनदोंलै मानो होननानै बुङोब्ला बे बोसोराथ' थांबायसै ओरैनो बरबाद नैबे बोसोरनि उनाव फैगोन बोसोराव माने खाल मासि माने 1 जानुवारिनिफ्रायनो खाल मासि जासिगोन आरोना दा बे दिननिफ्राय माने आं गाज्रि खोथाखौनो खोनासंनो गोसो गैया खोनासंग्रोब्रा मा खन्थाइयानो गाज्रि जायो नामा आं गाज्रि बुस्थु खोनासंनो गोसो गैया गाज्रि बुस्थु नायनो गैया बास जानो मोनबानो जाय लोंनो मोनबानो जाय बास नायबायल' थागोन आं होमबालाय नायबाय थादोब्ला गाज्रिबाबो मोजांबाबो माखौथो बखिबाय थादोंलाय खोनासंदोब्रा खोनासंदो दे खोनासंगोन आं दे फरायदो खोनासंदो होमबा लैथोमानि दैया रानलांथों हाजोआ लन्थं जालांथों थेवबो आं नोंखौ मोजां मोनबाय थागोन खन्थाइब्रा बियो खन्थाइनि नोजोरजों बुजिनो नाजादोब्रा नों जायाखै होमबाबो नोंना आं नोंखौ बुंखादोंमोन नों खन्थाइ लिरनो रोङा होननानै मा लैथोमानि दैया राननांगौ जाखो आरो हाजोआलाय मानो लन्थं जानांगौ जाखो खोनासंग्रालासिनो मानो गावनि राय होबाय थायोब्रा नोंलाय खोनासं लैथोमानि दैया रानलांथों हाजोमाया लन्थं जाथों आरो साना उल्था ओंखारथों उल्था हाबथों दैयाबो उल्था बोहैथों अब्लाबो आं नोंखौ मोजां मोनगोन माने आं रमान्टिक खन्थाइ लिरदोंब्रा माने बे खन्थाइखौ आं फेसबुकआव होनोसै ओमफ्राय सिखिरिखौ टेग खालामनोसैब्रा आं फेसबुकआव जाहाथे सिखिरिया आंखौ मोजां मोनो आंनि खन्थाइखौ नुनानै सिखिरिना पामब्लेमा नोंनि खन्थाइखौ रावबो मोजां मोनालै मिथिबाय थफिराम मानोलाय सानालाय उल्था ओंखारनांगौ जाखो दैयालाय मानो उल्था बोहैनांगौ जाखोब्रा जेबो जायाखैथ' नोंना अर्थ'आ बिदि लिराना खन्थाइखौ मानो जायाखै जानांगौ मालाय खन्थाइगिरिफ्रा बिदिसो लिरो सोर खन्थाइगिरिया लिरखोब्रा जियानो जादोला आं आंनि मोजां मोननायखौ बिदि रावजों फोरमायनाय जादोंब्रा माने आं बिराद मोजां मोनो आरोना बुहुमा मा जालांबाय थाथों थेवबो आं सिखिरि सोमस्रिखौ मोजां मोनगोन होननाय जादोंब्रा लैथोमानि दैजों हाजोनि लन्थं जानायजों दै उल्था बोहैनायजों जेबो मिलायाखैब्रा मिलायाखै मोनालै नों हिनजाव आं लिरनानै होनो हायो आलाय लाब्रा फारा सिजन 1 नि थफिरा माने हिनजाव मोनबाय ओइबार आं फार्स्ट हाबा खालामगोन मिथिबाय हिनजावानो खारजाबाय थायो माथो बै थफिराम नालाय नोंबो बिदिनो जागोन मिथिबाय जाया माथो आं एबार हिनजाव सानै हाबा खालामगोन हिनजाव सानै खन्थाइ लिरनो रोङाबा आंजों फोरोंजालै बावै नों खन्थाइ लिरनो रोंगौ रोंगौथ' आरो जौ गिलासि होदो बास खन्थाइखौ लिरगोन आं आच्छा दे नों दिनै मोजां खन्थाइ मोनसे लिरनानै हो आं दिनैनो फेसबुकआव पस्ट खालामगोन आच्छा दे मा खालामबाय थादों नोंसोरलाय माबालै खन्थाइ लिरनो सोलोंदोंनो खन्थाइ मा गोदाव सोराव गोसोखांब्रबबाय थायोलै नोंसोरबो सान्दुं सायथावथाव खन्थाइ आवरायलागासिनो जोंहा आच्छा बे बमब्रमा मोना बहा दङलै माथो दैमा जिङाव होननानै बुंनाया माथो गैया आं मिथियालै माथो दैमा जिङाव दं होननानै बुंदोंमोन सन्थला नोंलाय मिथिना मिथिया आंबो मिथियालै बहा दङबा फारसेथिंजायसो दंहैयो खोमा मा जादोंथाय हाखु दाखु लिंहरथारदोंमोन मा जालायखो बेबा आंबो थांफानि
बेदर भाजिफोरसो एवजागासिनो खोमा बाबावै आंना खन्थाइया जागोनब्रा मा हाखु दाखुलै थौ नोंबो थांनोबा हाजि बुदां बायगा दाब्रायदो दे माथो बेदरफोरखौ एवजागासिनो खोमा बिसोरो बेदर एवजादों जानोलै माथो एसे इमारजेन्सि बायदिसो लिंहरदों इमारजेन्सियावलाय मा खालामथाय नांगौ जाखोब्रा बेलाय थौदो बेदरखौनो एवजाखादों बिसोर आच्छा गाखोफैदो अफेराम नोंलाय आच्छा दे आंबो थांफानोसै